हेलौ गासैखौबो आंनि नैबे चेनेलावहाय वेलकाम। गोजां बोथोरनि थाखाय आङो अर सायदों बाथो गोजांनाया एसे खरा जादोंना। आरो सिगांग्रो नों बिथांखौहाय आङो आंनि चेनेलावहाय वेलकाम होनबाय आरो नों बिथाङा हारसिङै सिरि सिरि खोनासंखुमा दै। आरो मेसेज हरनोबा मेसेज हर, ओमफ्राय रावनिबो सिगाङाव दाखोन्था दे। दा जोंनि मानगोनां EM आफादनि जायखिनि बिथांमोन बे बिथांमोना ना मिथिबाय दा। दे बुंसाय सोर बिथाङा, सोर EMआ एसे आलदा आलदा सोदोब बाहायग्रा बा गाज्रि बा ग्रामार सोदोब बाहायग्रा सोर दे? सोर EMआ बेखौ बांसिन बाहायो? जाय बिथाङा गावनि समस्थिखौनो सामलायनो हायाखै आरो दाब दाब सोरनिबा समस्थिखौहाय बुंहरलागासिनो दं, एल'गासिनो दङ। आरे नोंथां बाहाय सासे नोङो हाग्रायाव थानाय बा थाफ्लाहैनाय सासे नोङो मानसि, आरो नोंखौ बुङो बयबो थगायसुला, आरो नोंनि समस्थिनि मानसियानो नोंखौहाय गाज्रि भाषा बुङो बा गाज्रि राव बुङो। आरो नोङो गावनि समस्थिखौ नोङो सामलायनो हायासैबा आरो गुबुननि समस्थिनिखौ नों मारै सामलायनो हागोनलै बाहाय, हा? एसे बुजिनांसिगौब्रा नोङो सासे स्कुलनि टिचार ना प्रफेसार होनदोंमोनलाय माथो। सासे टिचार बा सासे प्रफेसारा बिदि सोदोब बाहायनो लाजिथाव। सोरबा सासे उन्दैयाबो नोंखौहाय जाम्बा होनना बुंगोन। बे उन्दैयानो नोंनि भाषाखौ खोनाबानो नोंखौ जाम्बा होनना बुंगोन, मिथिबाय? बिदि गाज्रि सोदोब बाहायस्लायस्लाय, नहा सोदोब बाहायस्लायस्लाय एसे मोजां सोदोब बाहायनो सोलों। आं दा बुंगोन दे, आं सोरखौहाय बुंदों। आरो मानसिफोरखौहाय आरो पाब्लिकफोरखौहाय बांद्राय दाथगायसै। नोंसोर दा EMनि सिटआव दंबा, दा नोंसोर MLAनि सिटआव दंबा, सिटआवहाय मोजां जिरायनानै जा बेसेबां सामलायनांगौ, जा बेसेबां हाबा हुखा दङ बेखौ मावनानै पाब्लिकफोरनो देखाय। एक नाम्बार जाम्बा EM, गोबोरखिनि खिब्रमा, गोबोरखिखौ उरग्रा। गोबोरखिखौ होनबाबो साबसिन जाद्रायबावोसोलै, गोबोरखि होनबा साबसिन जाद्रायबावोसो। मानसि खिनाय खिखौ उरग्रा बेलायनो सासे EM। मारै जाफ्लांखोलै बाहाय नोङो EMआव? साला बे मानगोनां बे चिरांनि माखासे बिथांमोनाबो बेखौलाय मानो EM दोनलाबानो जाखोब्रा? सानोमोन खोमा मानसिया आफादनि मानसिफोरा बिराद मोजां खामानि मावगोन, बिराद मोजां खामानि मावनो हागौ, सिगाङावबो आराम खामानि मावबोदोंमोन आफादाव थानानै। दाना नायदो थगायजाजोब्बायसो बेसादफ्रा। जाय बिथांमोना सरखारनि गभर्नमेन्टनि अननाय लुबैदों, अननो औ सोरखौ अननांगौ आंलाय? गावसोरनो मोना आरो नोंसिनाव हरनो। थांनानै बिसोरनाव थाखा बिनानै जेबो लाब गैया। बिसोरो मासे BJPनि मोसौसो, खिब्रमा। बेखौथ' सोर फाग्ला फेरेंगा दोनखोब्रा? बेखौ फेरेंगा नामखौनो दोनथावा। बे फेरेंगा नङाथ'। चिरांनि मानगोनां नोंथांमोन, फेरेंगा नङा, बियो खिब्रमासो। दिनैनिफ्राय रावबो बेखौ फेरेंगा दाहोन, उन्दैनिफ्राय गिदिरसिम बेखौ रावबो फेरेंगा दाहोन। नों खोनाखादों दा? बेखौहाय फेरेंगा दाहोन, बेखौ खिब्रमा होन। दोनसै दे। आरो मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालाम, आरो मोजां मोनदोंबा लाइकबो खालाम आरो फल'बो खालाम। आरो बेनि सायाव शेयारबो खालाम। नै आंबो सावदों। आं नोंसिनो खोन्थायाखैमोन। उखुन्दैया बिदि फैयोब्रा। जाय बर' हारिनि